जातिनि अस्तित्व आइडेन्टिटिया फार्स्ट ट्राइबेलनि अस्तित्व आइडेन्टिटिया फार्स्ट नोंनि ट्राइबेला थायाबा नोंनि जातिया थायाबा नों पलिटिक्सखौ बहा खालायगोन मोनसे खौरां लाना फैदों दा जिहेतु मोनद' हारिया गोबां दावराव दावसि खालामबाय दं एसटि बिबाय दं एसटि दाबि दं थिग बेखौनो लानानै थाखानाय ट्राइबेलफोरा दाखालिसो नै गुवाहाटियावहाय सनापुर होननाय जायगायावहाय मोनसे ट्राइबेल मास रेलि लानाय जादों थिग बेखौनो लानानै दा आरोबाव खनसे नै प्रेस मिटनि गेजेरजों बिथां दिपेन बर' सार एबसुनि प्रेसिडेन्ट दैदेनगिरि बिथाङा खेंफोरथि होफैदों जि एसटिनि माने एसटि डिमान्ड खालामबाय थानायनि सायाव गोबां खोथा बुंदों गोबां गुवारै बेखेवनानै खोथा बुंदों नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गोबां मिथिनो हागोन बबे बबे बिथिङाव मा बायसा मा खहा दं जुदि मोनद' हारि एसटि मोनोब्ला माबायसा प्रब्लेम जागोन माबायसा जेंना गोलैगोन गोबां खोथा लोगोसे बेयाव नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों मोननो हागोन बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नाय चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै ला दुलाराय बर' फरायसा आफाद ट्राइबेल संघ आरो कोअर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशन आसाम CC2आ थांनाय 10 नभेम्बराव जोङो 1 लाख सनापुर मिनि स्टेडियामाव गेदारिंनि गेजेरजों भारत सरकार आसाम सरकार रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डिया नेशनेल कमिशन फर शेड्यूल्ड ट्राइब आरो ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्ट नडेल डिपार्टमेन्ट मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सनो जोङो अलरेडि जोंनि जि स्ट्रं जि रेसिस्टेन्स जे जोङो मोनद' हारि जायफोरा डेभलप जायफोरा पपुलास आरो बे मोनद' हारिया 1.5 कोटि जोङो 14टा हारि ट्राइबेल एक्जिस्टिं ट्राइबेला 45 लाखनि सायाव 1.5 कोटिया जेला जाबसिनगोन 14टा जनगोष्ठीनि 45 लाखनि कुनु बेयाव सिनसाब थानाय नङा जोङो रिक्रुटमेन्टआव एडमिसनाव APSC UPSC आनो जा जोंनि ग्राम सभानिफ्राय पन्सायतनिफ्राय VCDC काउन्सिलनिफ्राय लानानै BTCनि नोङो MCLAनिफ्राय लानानै एसेम्ब्लि पार्लियामेन्ट जों गासैयावबो बिथांमोनजों कब्जा खालामजागोन दा बेबायदि थासारियाव जोंनि अधिकारखौ कुनु कारनाव जाहाथे खर्ब खालामा आरो बे मोनद' हारिया जिहेतु एडभान्स बिसोरनि पपुलेसनाबो बारा बेखौ जोङो अलरेडि भारत सरकार आसाम सरकारनो जों मिथिहोबाय जों स्ट्रं रेसिस्ट खालामदों आरो जों अपोज खालामदों बेयाव सोरबाया पलिटिकेल लाबालाबनि थाखाय पलिटिकेल माइलेजनि थाखाय सोरबाया गावनि पलिटिकेल सार्थनि थाखाय कमेन्ट होदोंब्ला बे बिथांमोननि बाथ्रा दा जातीयताबादा मा जाति सार्थआ मा जातिनि अस्तित्वआ बबेयाव बड'फाया मानो आन्दलन खालामदोंमोन मानो सेपारेट स्टेट बिदोंमोन बे खोथाखौ सनापुरनि मिनि स्टेडियामाव आं बुंदों भारत सरकार आसाम सरकारा जुदि गोरोन्थि खालायोब्ला जारिमिननि गोरोन्थिखौ जुदि रिपिट खालायोब्ला 7 सिस्टारा जाय कारनाव बाइफार्केट जादोंमोन बे एखे परिबेसा फैगोन होननानै बुंदों बेखौ लानानै गोबां इन्टेलेक्सुयेलफ्रा गोबां मिडिया पार्सन्सफ्रा एडिटरफ्रा आंखौ कुइसन खालामदों जे नोंथाङा मानो आसामखौ खन्द बिखन्द खालामनायनि खोथा बुंदों जों आसामनि इन्टिग्रिटिखौ लुबैयो खिन्थु सोरबाया जोंनि अधिकारखौ धंस खालायोब्ला 7 स्टेटआ मानो जानाय बेनि हिस्ट्रिखौ मानो रिपिट खालामनो नागिरदों दा बेखायनो हानजाया मा बुंदों सोरबाया मा बुंदों बेखौ लानानै आङो जेबो कमेन्ट होनो नागिरा रायजो राजाया बिसार खालामगोन इन्टेलेक्सुयेला बिसार खालायगोन आरो एनि टाइम जोङो गावनि पलिटिकेल सार्थनि थाखायल' खोथा बुंनाङा जों बुंदों जे जातिया फार्स्ट जातिनि अस्तित्व आइडेन्टिटिया फार्स्ट ट्राइबेलनि अस्तित्व आइडेन्टिटिया फार्स्ट नोंनि ट्राइबेला थायाबा नोंनि जातिया थायाबा नों पलिटिक्सखौ बहा खालायगोन दा बेखायनो जाय जेखि बुङा मानो आसामनि गासै पलिटिकेल पार्टिया 6 कमिउनिटिनि ST होनायाव पजिटिभ आसामनि गासै माने लिडिं स्टुडेन्ट अर्गेनाइजेसना बयबो 6 कमिउनिटिनि ST होनायाव पजिटिभ बयहाबो समर्थन दङ एक्सेप्ट 14टा ट्राइबेलनि 26टा आफादफोरनि अनगायै नेशनेल आरो रिजनेल पार्टि आसामनि आरो लिडिं स्टुडेन्ट अर्गेनाइजेसन गुबुन हारिनि जायफोरा ट्राइबेल नङा बयबो समर्थन खालायो बेबायदि डेन्जार सिचुएशनाव जों बोरै सार्भाइभ खालायगोन बेखौसो जों साननांगौ दा गोजोन्थों नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना एसेबाबो मिथिनो हाबाय बिथाङा मा बुंखो गोबां बिथाङा गुवारै बा खेंफोरथि होलांबाय ट्राइबेल थाखानाय ट्राइबेलफोराना जितु अनजिमाया खम बेनिफ्राय जि दाबि खालामबाय थादों ST दाबि खालामदों मोनद' हारिना बिथांमोननि जितु पपुलेसना बांसिन होननानै बिथाङा बुंदों लोगोसे साख्रि बाख्रि VCDC पलिटिक्स गोबाङावनो गोबां खहा जागोन होननानै नैबे भिडिअनि गेजेरजों बिथाङा खेंफोरथिदों माने गोबां गुवारै खोथा बुंनायखौ जों नुनो मोन्दों
आरो जों जिखिनि थाखानाय ट्राइबेल बिथांमोनखौ जोङो माने जाय जाथिफोरा दा मोनद' जाथिया एसटि दाबि थादों बिथांमोनखौ जों होबथानो थाखाय नाजाथारनांगोन बा स्ट्रंलि जोङो नाजानांगोन आरोखि जिखिनि थाखानाय ट्राइबेलफोरा गासैबो ज' जानानै ना नेक्स्ट आपडेटनि सायाव फिन खेबसेबाव लोगो मोनसिगोन भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै माने नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेबाबो बुजिबाय